गिबि गिबियाव रादाब खौरांगिरि बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। थांनाय 2 आगस्ट खालि चिरांदुवार 14 नम्बर समस्तियाव मेम्बारशिप ड्राइभनि इनचार्ज हिसाबै आंखौ फाथिनायलाय आङो सान्तिपुर ब्लक कमिटि इउपिपिएलनि जे मावख' बे मावख'आव प्राइमारि कमिटिफोरखौ लानानै आरो ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे मेम्बारशिपनि मेल खुंनाय जादों। आरो बे मेलनि गेजेरजों बिटिआर जि सरकार बे सरकारनि राजनिति दल इउपिपिएल बे इउपिपिएल हान्जाया मोनसे राजनितिक पार्टी हिसाबै मेम्बारशिप ड्राइभ कालेक्शन खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया समग्र बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो ब्लक कमिटि मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटियाव समानै जादों। बे हिसाबैनो जोंनि जे क'क्राझार जिल्ला, चिरां जिल्ला, बाक्सा, उदालगुरि मोनफ्रोमबो जिल्लायाव बेखौ खालामनाय जादों। बेनि गुबै उद्देश्यआ बेल'नो जे गावबागाव राजनितिक दल हिसाबै गावबागाव मोनसे भारतबर्षनि गणतान्त्रिक नेम बायदियै मोनसे मेम्बारशिप कालेक्शननि सिस्टेम दं आरो बे सिस्टेमै जों दिनै इउपिपिएलआ बेखौ पार्टीनि थांखि बायदियै आवगायलांदों। भारतबर्षनि गणतान्त्रिक नेम बायदियै इलेक्शन कमिशननि बिथोन बायदियै भारतबर्षनि गुबुन गुबुन राजनितिक दला जेबायदि मेम्बारशिप कालेक्शन खालामो, थिग बे उसिलायै जोंबो मोनसे गणतान्त्रिक राजनितिक दल हिसाबै इउपिपिएल हान्जाया मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि जे हाबाफारि बेखौ जों दिनै लाबाय थादों। जे मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया ओरैबायदि नङा जे जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय जेरैखि जाया बेखौ लाथारनांगौ जों बेखौ बुंनो नागिराखै। जोंनि सिस्टेमा बेल'नो जे सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जाय बिथांमोना सेन्ट्रेल कमिटियाव बिबानगिरि हिसाबै दङ बे बिबानगिरि बिथांमोना 501 थाखा हिसाबै मेम्बारशिप लानांगोन आरो जिल्ला कमिटियाव 201 आरो ब्लक कमिटियाव 151 आरो प्राइमारि कमिटियाव 101 आरो जेनेरेल मेम्बार हिसाबै 21 रां हिसाबै जोङो मेम्बारशिप ड्राइभनि जेनाखि हाबाफारि बेखौ जोङो मावगासिनो दं। 14 नम्बर चिरांदुवाराव जेबायदि आङो नुदों जे बेवहाय इउपिपिएलनि प्रभाबा गोबां दं। थांनाय जेनाखि रुनिकाटा प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि दैदेननायाव जेबादि रायजो राजाफोरनि मतामत बेखौ आङो गोहोमैनो नुदों आरो बिथांमोना आंजों माखासे